मैयाबो नुदोंमोन आं दिनैबो नुदों जेथोनि सानदुंजों रानखांनाय आइनि मोखां सावननि अखायाव जानाय आफानि स्राव हाराय खायसो खालामो मोनफ्रोमबो बुब्लियावनो आदारनि बिखायाव उदांनो थाखाय जोंनायाव आदुगारियै थालांनाय आब'नि नारेंखल जाखांनाय मोखां थाबायस्लिंनो रोंनायावनो जिनाहारि खालामजानाय बिनानावनि नोरजिया रेखा सोगाबो आंखौ मोनफ्रोमबो बुब्लियावनो सोगाबो मुं मोनै माखासे मोनदांथिफोर हरफ्रोमबो सिमां खावजानायनि मददाव बोराबो जिउनि अखाफोर हेब्रेनि माब्रै लामा दहखायाव लामा नागिरनानै मोना आं सोरगिदिं फोथाय खेबसेनि मोनफोराव गोरबोआ सिनायनो हाया गावनि आंगोनि मोखां आफाया खेंखायबायल' थायो आइया मोनैल' खुगाबा थायो आइया गाबख्रावबायल' थायो आब'आ इसानसालियावनो दांथायबाय बिनानावा बबे जानानै नायनो मोनबाय आफाया खेंखायबायल' थायो आइया मोनैल' खुगाबा थायो आइया गाबख्रावबायल' थायो आब'आ इसानसालियाव हारसिं दांथायबाय बिनानावा बबे जानानै नायनो मोनबाय आं बेफोरनि गेजेराव हारसिङै फावल' खालामबाय थायो खामनानै थानाय न'नि खनासेयाव गोग्लैसोना थानाय गांसे गोजाम खौरांनि गोजोनथों